sangka Krishna deporma bini put se kaya kuino o put kaya no se bro phulugui tongka abo ulukuro bujinai di boba hayo thang suktoika sini jai TPF ni bo suspend khe result se TPF ni out already bo TPF ni ya TPF ni out khe result omo hai borno TPF ni ereng bum tok sawi sujawi fake news namoi ulukuro phulugui tongka ang kisisa kok ti sana nangmani ke mo haino বিষয় थांनाय जे 12 तारिख मार्च मासनि दिनै जे फेक निउज काइसा नुकमानि आबो सोंब्लायके बोखा तंथगिया तामंगे काइसा एरें ककति सामानि कक का सामानि हाइसिं नुगुइ तंखा पारा एरिया निंगै तामले हिनबा जे जों अ जागाव नुकमानि गाकाय सिनि सार कमल कलय ब जे 11 महारानीपुर तेलेमुरानि काइसा कैंडिडेट बिनि खुक्तै बिनि फेक निउज जों पुसका छबो नुकजाक जे रंगिं टिलानि 29 परिवार PPF नि संगठननि बरक टिप्रामो थावो फाइ जुगदान खायका हने जे फेक निउज नामजा आबो फिया सुनि मतेवा जों जागा जे बरक निमु खां न जों नायनायनि अ जागा जों नुगो PPF नि 6 आदंगे खरक नयंगो रमेश देबबर्मा कृष्ण देबबर्मा बरक खरक नयनो PPF नि संगठननि प्राइमारि नि बरक जों नुगो ताई आ जागा जतन सामप्लाय रकनि जालाय रंगरको तंनाय तुइमुदु रकनि आ जागा सुनुगु टंका ताई अरो बाद्राय रकनि बरर पर्यन्त आ जागा जों पुसका तुनुगु फियाबो आ जागा नुकजाकमान इंगांगातामो सुदु साखमागा द्रंगितिला शिबिरनि सिमिनो 29 परिवार যোগদান खायगाने ब्रो फेक्स निउज तं फुनुक तंमानिनो जों गो सिउना हानामु सुंया तामनि हिंगा एबो एरें सामजाकमा हायनो नुगो अबनो आंकयो अमा हेरोखे खरकसा ते खरकसानो एरें खलाई पजा बगमा हाय सिलसा मा हाय खलाई नुगुइ तंग माने बरगनो दाउट खायनानि बगे अबनो सुंकुन मते पारानि एरिया नि सिं गसिउइना हामाया अबनो लुकुरो नायनायदि बबा हायके सुनामबुइ फुनुगुइ तंखा जुदि साया तंखे कानो नाकादि आं कुबुइनो सानामु सुंगो कुबुइनो फुनुंनामु सुंग कुबुइनो साकिरनामु सुंगो एरें बानोगुइ फुनुगुइ बरकनो लुप फुनुकनानि बरगनो दाउट खायनानि बगे मुसुंमानिया ताम इनके नुगुइ तंमा बाय ब्लाइ खलायनो आबो जों नुकजा खा जागावो खरक नैनो जुदिनो अस खरक नै बरकनो सातासी परिवार खनै सामानि फियाबा बरक खरक नैनो से जोंखे नुगो अ जागासिनि पारा नेंगो ताको अ जागा बाद्रायले ना बाद्राय क्वारें निंगै बिनि लगी संगांखाय मुखथों फालफुं अ मुखथों फालमा जागानि ब हा जे बर कुथुमा जागावो गानांमा बाय नाय टंखा बन बाहाय हाय क्लै बुमुंति सावै ब बिनि बुमुं बरजाक न हने आ जागा जों खोनावो फियाबा आबो बुसुक जरा सयत बुनि बुसाइतिसे सायखना रथों बिनि बिहिक बुसुक जरा सयत जुगदान देखाय खायरथं आबो बिनि बुसाइनि सायखना रे नांथों आव आ नं मर खानि न मुखथों फाल तंमनि गनो इ साल कमल को थो आलनु नुया को किसा नाय ना गना गा थांता को नाय ना दिता नै सागा का नाय ना के थांगा को रि हामया र कान्ता थांदि कल गतर बथानो बा साल फाइनो बा गनो को थांगा रि काने से किसा नाय ना नि थांगाटा आम सुनो कोनाबु कोनु सलन बलना करे गा बाब मुखथों आब फाइबे के ताइसे फाइबे का मुखथों फाला आब बाथ फाइ दं कि बाथ ताइसे सरब कमल कलयनो नुगिया खोबा नायना हनि थांगाता आसुक सिबले आरो कोनो बरंनि थानियाव थाङै सारेन्डार रखाया करे हंगन नखा टिपिएफ दखलाय आं टिपिएफ टिपिएफ खलायो हामबाय दाको